थोड़ी ऐसा होता है क्या? देता हूँ, ये ले लो, वीडियो में डाल देगा आपको, ले लो, थैंक यू, बाय बाय। बेसेबां गोबाव जारनि खालामनानै फैयै जों नै इउपि मोनबाय, बे इउपि जायगा आरोना, नै नायनानै ला, बांद्राय गोजान गैला दिल्लीसिम सहैनो थाखाय। जोङो मोनहैगोन 12 मोनागौ, 12 बाजिसोआव मोनहैनांगौ आरोना। नायना ला, फुरा हेन्ड खोबजोबनाय दै, हेन्ड खोबजोब्बाय नाय। लास्ट एन्डिं नि नै कफि लोंबाय जों, कफि लास्ट एन्डिं कफि। कॉफी टेस्ट ना कफिया? एन्डिं नि जोंना लोगोआ जोंनिया आरो गेजेराव माबा बुंलाना होबाय थायो नै, बेलेग बेलेग बुंना होबाय थायो नै, मानसिखौ नालाय नै मामोनखो जोंनिया जार्निया नै बेफोरखौनो टाइम पास खालामबोबाय थाबासिनो आरो। लागाव ayo माथो जोंना सारा स्लो जायो माथो। दायो नै जोङो ट्रेननिफ्राय ओंखारनोसै। सनजित हाय, से हाय, अके। दायो जों नै ओंखारनोसै, आनन्द बिहार सफैबाय, बेनो जोंनि ओंखारनाया स्टेशनाहाय। नाय एथिं नाय, वाव निखिना पुरा बेयाव ओंखारजोबगोन आरो ना, नै थांगासिनो। वाव फाइनालि नै ओंखारबाय। दा बेनिफ्राय बहा थांगोन दायो जोङो? बेनिफ्राय पारगान माने रुमाव दायो जोङो नैबे आनन्द बिहार स्टेशननिफ्राय पारगान हटेल, जों बेवहाय हटेल लादों, बेवहाय थांगोन जों दायो। सनजित से हाय, नै पुरा नै Anand Bihar railway station. Wow, nice. Wow. Slow sir. Train number 15. Huh? चलो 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 फैदों नै दा जोंहा बड'लेण्डनिफ्रायनो बहुत सुबुं फैखादों दिल्लीयाव। वाव एसे सांग्रां थाबासो। गया था
सीटें लगी हुई है ना भाराखौ बेसेबां बुंदों मिथियाखै सासेयाव 250 होनना बुंदों 250 नङा 150 सासेयाव 150 करि बिदिनो पाहार गानसो लासै आरो ना बै अट' एसे खम जाना फाइनाली जोंनिया नै गारिया जाबाय एक में कितना लेगा एक में 150 लगेगा ठीक है चलो लाबाय चलो कौन सा गाड़ी किधर है नहीं हम लोग का पास किधर है चलो भाई सुन भाई चलो फर्स्ट टाइम जोंना साबबानिया एसे आलादानो गारिया अट' जानो हानाय ये होगा चलो अच्छे से नै दाहाल थुंग्रि रेलिनि थाखाय लाना बायदो बेखौहाय अरे नहीं लेना तुम बोलना भी नहीं है ना बात भी नहीं करना हम लोग बात भी नहीं करना अरे हम लोग जाएगा ना थोड़ी ऐसा होता है क्या जाने निकल रहा है आप लोग जाने भी नहीं देते नालाय मा बायदि ना इसोरो दिल्ली में बिसिना मा बायदि ना दिन में दिन ऐसे दिन तो नहीं होना हम लोग आराम से जाएंगे ना वाव तो क्या मनि आदामोना आं माबानि सनितपुर ना सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों चलो जाएगा हम एक और एक हो गया इधर घूम जाओ थोड़ा ज्यादा इधर घूम जाओ बैग पीछे डाल दो वहाँ का थिगानो देरसिन दा रिटिसालाय मटर रिटिसा सार थिगानो ना बरिया नै जोंना गारिया गंनै लाबाय नै मोनसे ओमफ्राय जोंना बे मोनसेया जोंना अट'सलै बिसिना एसे बाय दामि वाला नै वा ठीक है तो नया आएगा कितना मिलेगा बोलो 8 लाख का है 8 लाख का है तेरी गाड़ी किसने दी ये 1 लाख का है 1 लाख का है ये 8 लाख का है देखो क्या बोला रेंज रोवर वाओ क्या बात है 13 सवारी नहीं है ये तो 14 बता रहे थे छोटो कितने बंदे चार होगा शायद 4 किलोमीटर 9 होगा किसने बोला उसमें 9 होगा ना इसमें हम मैप नहीं देखा था क्या नाम है नीलम ट्राफिकआवसो फासिना दङ जों दायो नै एसेबां गोलावनाय Makanya datang bawa film nanti. हो गया जाबाय थाबायना थांसै जों बेनिफ्राय थाबायना थांनोसै आरोना पाहारगन्ज हटेलाव मोनहैसिगोन जोङो थाबायना थांबाय आरो जों ना ट्राफिक नालाय ट्राफिक नाय वाव ट्राफिक उनथिंहाय दङ जोंना नै सार बेसेबां गोजान दंबावो बेसेबां गोजान दंबावो 300 मीटर 300 दंबावो नै वाव
स्कूटी को सुधे बिथिं आइने बिराद ट्राफिक फर्स्ट टाइम ने न्यू दिल्ली वाव नासरादा मा बुंगोन सट माबा मोनसे बुंदो सट माने ओरैबायदि ट्राफिक माने बुंनो थाङोब्ला जों नैबे साइडआव आरो पाहाड़ साइडआव जों गुवाहाटिजों एखेनांबाय ट्राफिकखौ आरो माने गुबुन जायगाथिं बेलेग खिन्थु दिल्ली बा पाहाड़ होननाय मोनसे जायगायाव माने ट्राफिकआ जोंनि बारा बांद्राय जादों आरो बहुत जाखाय ट्राफिकआनो नाय ट्राफिकआ नाय नै पुरा गासै ट्राफिकआ नाय मिथिबो नाय बेनो ना जोंना हटेला नैबे ना नै जोंना हटेला बेनो एन्ट्रि जानोसै वाव सार मोना मोनफैग्रोबाय सार मा खबर मेंबाय दसे रेस्ट लानानै आरो थाबायनो थांसै मोननै जाबाय नोंसिना बेयो डाबल बेडआव साथाम थागोन ना मोननै आरो ट्रिपल बेडआव साब्रै उन्दुगोनथ' बे मोननै जाबाय फाइनालि जों दायो जों थागोन रुमावहाय सफैबाय पाहाड़गन्ज बेनो नै आदा हाय सफैबाय जों साथामा थागोन आरो ना नै जा कालसार ओमफ्राय आं बेफोरखौ दोनना लानोसै वाव फैबाय होनांगोन सफैबाय स' लोगोफोर भिडिअखौबो आङो फोजोबनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दिनै आं नोंथांमोननो जायनाखि जारनि खालामनाय बे ब्लग भिडिअखौ आं नोंथांमोननो ससेबाबो आं नोंथांमोननो दिन्थिबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां नांगोन मोजां नाङोब्ला नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव दिनैनि बे भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय होननानै नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय बाय बाय